বাতো পূজা কৰিলোঁ আমি কামনা কৰিছোঁ যে আমাৰ প্ৰগ্ৰামটো ছাকচেছফুল হ'ব আৰু আমাৰ বড়োৰ সম্পত্তি কালচাৰটো পুৰা বিশ্ব জানিব এই ছাকচেছৰ প্ৰাৰ্থনা আমি আজি কৰিলোঁ and I wish that participants and all the committee members success আমি আছো administration তৰফৰ পৰা thank you and we will definitely perform এইটোৱে কথা thank you 17 তাৰিখলৈকে আমাৰ গোটেই কামখিনি ভালদৰে হোৱাৰ লগতে 18 তাৰিখে যাতে আমাৰ গোটেই নাচনীবিলাক ইয়াৰ লগত জড়িত থকা সকলোখিনি যাতে খুব সুন্দৰভাৱে কাৰো একো অসুবিধা নোহোৱাকৈ যাতে ঘৰত পুনৰ উভতি যাব পাৰে তাৰ বাবে ভগৱানে আমাক আশীৰ্বাদ কৰক আৰু আমাৰ তৰফৰ পৰা চৰকাৰৰ তৰফৰ পৰা এই গোটেই কথাখিনি লৈ সহযোগ থাকিব আপোনালোকৰো সহযোগ আমি আন্তৰিকতাৰে কামনা কৰিছোঁ गिबियाव गुवाहाटी बे हुरु हुजाय स्टेडियामनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरग्रोबाय दिनै बेवहाय बर'नि जे जातीय मोसानाय बागुरुम्बा बे बागुरुम्बा मोसानायखौ दिनैनिफ्राय बेवहाय थानानै 17 तारिखनि प्रग्रामसिम बेवहाय सोलिलांबाय थागोन जदिअबा बे मोसानाया 10,000 बागुरुम्बा मोसानायनि उद्देश्यआ वर्ल्ड रेकर्ड आपातत नङा किन्तु बे मा होनो जोंहा गाहाय मन्थ्रि फैनायाव बिनो दिन्थिनाय बागुरुम्बा मोसानाय आरो बे मोसानायाव जुदि बिथाङा निश्चय जुदि माबा जायो इमप्रेसिभ जायो होमब्ला जों वर्ल्ड रेकर्डखौ मोननो हाहैगोन बे आरो बिनिफ्राय बेवहाय फैनानै मोजां मोनदों जोंनि बर'फोरनि जेसेबां बेवहाय माबादों बयबो जेनेबा भलन्टारि गोसो जानानै गावनि हारिनि जि कालचार बा हारिमुखौ दिन्थिनो आवगायबोदों जोबोद बाख्नायथाव आरो आसा खालामदों बे प्रग्रामा मोजाङै जालांगोन आरो नोंथांमोननि जिखिनि प्रसेस्टा फोसावनाय बे फोसावनायनि गेजेरजोंबो जे जोङो नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल लेभेलाव बे खोथाखौ मिथिहोनो हागोन जोंनि बे हारिमुखौ थेंक इउ